चिरां जिल्ला बैग्रिबारि गामिया बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों लोखि गार्जा होदों। खाम जथाजों रिंखांदों बैग्रिबारि गामिनि लोखि गार्जाया। बिमा लोखिखौ रुजुनना लादों गामिनि आइजोफोरा। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै चिरां जिल्लानि रुनिकाटा बैग्रिबारि गामिनि रायजो राजाफ्रा लोखि गार्जाखौ साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंदों। बुधबार आरो बिस्थिबार साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनाय बैग्रिबारि गामिनि लोखि गार्जाया दिनै नैथि सान। नैथि सानाव खाम जथाजों बाथौ धोरोमनि नेथि आरो आदर्शजों बैग्रिबारि गामिनि गार्जासालिनिफ्राय बिमा लोखिखौ गावबा गावनि नखरसिम रुजुनना लांनाय नुनो मोन्दों। बैग्रिबारि गामिनि गार्जा हाबाफारियाव बैग्रिबारि गामिनि गं 44 नखरनि गामियारिफोरजों लोगोसे गामिनि गावबुरा लबेन बरगयारी, आस्राबारि बिसिडिसिनि चेयारमेन उखुन्दै बरगयारी आरो नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा बाहागो लायो। जोंनिया मैया बुधबार बाराय, बुधबार बिस्थिबार जों बोसोरै बेखौ बेबायदि बारायाव होयो। मानोना बे लोखि गार्जा जोंनि आरो बेखौ जोङो मानो थाखाय होनाय जायो होनब्ला जोङो एबाराव बोसोरनि गायनाय फुनाय मावनाय दांनाय जिखि बिथिङाव जोङो संसार जानायनि थाखाय रां रुफा खामायनाय बेफार फालांगि मावनाय बेफोराव जोंनो बिमा माइनावआ बिमा माइनावनिफ्राय बोर मोननायनि थाखाय जों बे लोखि फुजाखौ होनाय जायो। नखरनि गामिनि आइजोफोरा लोखि रुजुना लांदों। निस्सय बिनि सायाव माबा फोरमायनो गोसो दं नामा? दङ निस्सय। दा बे जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे फोथायनाय आरो बेखौ जों गोदो गोदायनिफ्राय खालामबोदों। जोंनि नखरनि गारजेन बिमा माइनावफ्रा फासिरा दनाव लाइजौ लाइ बनानै जेवारि बाथि फोजोंनानै गय जरा फाथै जरा होनानै गावबा गाव नखरनि इसिङाव सोनानै दोनहैनाय जायो। आरो बेखौ लांनाय समाव जोंनि आइजोफ्रा दख'ना थावसि गाननानै खानाय हसारनानै लांफैयो। आरो लामायाव रावबो सुबुंजों लोगो मोनब्लाबो रायलायलांनो मोना। बे जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे नेम। जों मिन्थिस'यै दाथ' जों दैदेननाय समाव जों मिन्थिबाय जोंनि आबै आबौ आजै आजौमोन बेखौ होबोबाय थादों। दिनैसिम जों गाराखै। जों बोसोराव खननै फुजा होयो बे लोखि गार्जा आरो सैथ्र बैसागआव आरो जोङो बाहायबो खिनाय हासुनाय बायदिसिना बार गाज्रिनि थाखाय जोङो बायह्रायाव हामबाय फुजाखौ होनाय जायो। दिनै थारैनो आदर्श साक्सेस जाबाय होननानै जाफुंसारबाय नङा होमबा फुजाया? निस्सय जाफुंबाय। जोङो मोजाङै मोजां अखानि बोथोरबाबो निस्सय जोंहा बोराइ बाथौनि अननायाव बिमा माइनावनि अननायाव जों अखा गैया बांखा गैया लाखायनो मोजाङै गोसो गोथारै जोङो फुजाखौ जाफुंसार होनो हाबाय। दा जोंहा माइनावफ्रा जोंनि आइजोफ्रा न'खर न'खर बे लोखि गार्जानिफ्राय लोखिखौ लांगासिनो दङ। बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि गामिनि मोनसे नेम। बे नेम हिसाबै जोङो बोसोरै बेखौ खालामबाय थायो। बाथौ धोरोमनि मोनसे एखेबारे नांजाबनाय मोनसे धोरोम बे। आरो बेखौ जों बाथौ धोरोमा बिमा माइनावखौ बाथौ बोराइनिनो फिसा होननानै जों फोथायो। दा बेखौ बाथौ बोराइनि फिसा हिसाबै बिमा माइनावखौ जों फुजिनाय जायो। बाहाय जोंहा बोलि होग्रा हिसाबै बोलि बुदान जों होबाय दहाय फुंनिफ्रायनो गाजा गोमजा बयबो गिदिर उन्दै ज' जानानै। दा मोनाबिलि समाव जोङो बे लोखिखौ जोङो लोखि गार्जानिफ्राय हरनाय जायो दौरिनि आखाइजों जानागुरुनि बुंफोरनायनि गेजेरजों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB
MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।